थाबाय जोंनि दिनै प्रेस मिट खुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा जों बेवहाय मोनबाय थादों बेवहाय तामुलपुर जिल्लायाव मोननै समस्ति दं बे समस्तिनि बिथोराव मोनसेया एसटी समस्ति आरो मोनसेया अपेन समस्ति बे मोननैयावबो बीजेपीखौ केन्डिडेट होगोन होननाय जों खोनाबाय थादों किन्तु जों मिथिगौ बेवहाय खुनु जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय एनडिएजों जेबो सावरायनाय जायाखै बिनिखायनो जों सानदों बेवहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेयाव जेबो केन्डिडेटनि जेबो थिरांथा लानाय जायाखै आरो लादोंब्ला जों हाग्रामा महिलारि सारखौ बेखौनो बुंनो नागिरदों बा आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जों बेखौनो बुंनो नागिरदों आरो भारतनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि बिथांखौबो जों बुंनो नागिरदों जाहाथे बे एसटी समस्तिखौ बिथांमोनहा एनडिएजों सामिल खालामनानै बीजेपी राजनैतिक दोलोनो दा हगारना होथों बेखौ जों बिथांमोनखौ खावलायनो थाखाय दिनै बेवहाय प्रेस मिटखौ लिंनाय जादों। दा जोङो खौरां बिजोङाव नुनो मोनदों दि तामुलपुर गरेस्वर बिजनी बा भेरगाव बे मोनब्रै बियाबखौ बीजेपीनो अलरेडि नागारनानै होबाय होननानै गिबि मन्थ्रिया मोनसे फोसावनायखौ नुनो मोनदों बे बेलायाव नोंथांमोना माबायदि बुंनो सानो? बेखौथ' जों खोनानाय बाथ्रासो बा निउसाव जों बिदि नुबाय थादों हयथ' सोरबा बे बीजेपी दोलोनिफ्रायनो खायसे लिडारफ्रा गावसोरबो बेयाव इन्टारेस्ट लानो लुगैनाय लिडारफ्रा हयथ' बे खोथाखौ बुंदोंबो जानो हागौ किन्तु जों मिथिनायाव हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनो दासिमबो जेबो निर्देश हराखै उमुक उमुक मोनसे बे समस्तिखौ जों बीजेपीनो हगारना होबाय होननाय बेखौ जों खुनुदिन दासिमबो मोननाय जायाखै ओंखायनो आरो जों बेखौनो बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारि सारखौ जिहेथु बिथाङा गावनो बिटिसिखौ संग्रामनि गेजेरजों जों मोनबोनाय मोनसे काउन्सिल आरो बे काउन्सिलाव जोंहा 6टा एसटी समस्ति दङ बे एसटी समस्तिखौ जेन बीजेपीजों जि कमप्रमाइज खालामालासिनो बे एसटी समस्तिखौ बिथाङा गावनि आन्दाराव लाखि बेखौनो जोङो बिथांखौ खावलायनो नागिरदों आरो जोंनि बे चिफ मिनिस्टार आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बेखौबो जों बुंनो नागिरदों एसटी समस्तियाव बिथांमोना नेशनेल पार्टी बीजेपी दोलोआ बेयाव इन्टारेस्ट लायैया मोजां जों बुङाखै जे बिथांमोनखौ हुमखि होननानै बुंदों जोंखौ जोंनि एसटी समस्तिनि खाथिराव जिहेतु 6 सिडिउल एरिया बे 6 सिडिउल एरियायाव जाहाथे बिथांमोनहा एसटी समस्तिखौ दा इन्टारेस्ट लाथों बेखौ जों खावलायनो नागिरदों आरो जुदि बीजेपीनो हगारना होयोब्ला नोंथांमोना बेवहाय बिपिएफ पार्टी हिसाबै माबायदि खामानि मावगोन? हयथ' बिपिएफ पार्टी हिसाबैथ' जोङो मावनांगोन एनडिएजों जिहेथु जों थागोन मावनांगोन जों बेबायदिनो बिथांमोनखौ सहाय खालामनानै बिथांमोनखौ होयोब्लाबो जों बिथांमोनखौ सहाय खालामनानैनो मावनांगोन किन्तु खोथाया नैबेसो नैबे 43 जिथु एलएसि समस्ति बेवहाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीया रायजो जानाय माखासे भटारफोर दङ जेरैहाय जों माइनरिटि भटनि खोथाखौनो बुंगोन बीजेपीनोथ' खुनु माइनरिटि मुसलमान भटआ बिथांमोननो होनाय नङा बा किसुमान ख्रिस्टान कमिउनिटिनि मानसिफोर दङ आदिबासियानो हक बर' मानसियानो हक बा आदार कमिउनिटिनि मानसियानो हक बिथांमोनहाबो बेयाव होनाय नङा खारन माइनरिटि भटारा दिनैहाय 30,000नि एसे बारा बेवहाय दंखायो बे भटआ जुदि बीजेपीआव गोलैयाबा हयथ' जोंनि एनडिएनिफ्राय जिथु जोंना बिटिसिआव 15टा समस्ति दङ बे 15टा समस्तिनिफ्राय हयथ' जोङो मोनसे खोमानानै लानो गोनांबो जानो हागौ हयथ' बेवहाय अब्लाना जोंहा बेयाव आसामाव सरखार दानायाव जोङो हयथ' जों खम मोनहैनो गोनां जानो हागौ आरो ओंखायनो जों बेखौनो बुंबाय थादों उपाय गैया जोंथ' जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि सारा जुदि जोंखौ बीजेपीनो भट होदो होनना बुंबा जों वार्कारफ्रा बिथांजों नांनानै होनो हागौ किन्तु माखासे भटारफोरखौ जोङो डाइभार्ट खालामनानै लाबोनाया जोंनि थाखाय बिराद खस्थ' जागोन आरो बिपिएफ पार्टीनिफ्राय बेफोरबायदि टिकेटनि माखासे दाबिदार ओंखारनायखौ जोङो नुनो मोनदों जेरैबायदि इमानुएल मोसाहारि बा राजेन बर' बिदिनो गोबां माखासे बिजाथिफ्रा टिकेट मोननो लुबैदोंमोन बिपिएफ हान्जानिफ्राय बे बेलायाव नोंथांमोना जुदि बिपिएफ हान्जानिफ्राय टिकेट मोनोब्ला देरहागोन होननानै नोंथांमोना सानदोंमोन ना? जोंथ' 100आव 100% जोङो बिनिफ्राय देरहाहोनो हागोन होननानै जोंहा मोनसे बिसास दं खारन जोङो नैबे 5 बोसोरनि थाखाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ पार्टीनिफ्रायनो दिनैहाय सरकारा सोलिगासिनो दङ रायजो राजाफ्रा गभर्नमेन्टआ जायजों दं बेजोंनो थायो जारे रजा जुनि रजा तारे प्रजा गतिके जों जिहेतु गभर्नमेन्टआव थाखानाय हिसाबै जोंजों जथेस्थ' माखासे मोननाय मोनैखौ लानानै जिहेतु गभर्नमेन्ट मोनसे सोलिनानै दंखायो बेवहाय गतिके गासिबो भटारफ्रा जोंनोनो होगोन आरो जोंनो जुदि जायनोखि टिकेट होआ मानो बेनो जुदि
बेयो जुदि गेलेयोब्ला बेवहाय जों 100% जोङो देरहानो हानायनि पसिबिलिटिया जा दंखायो, जा बेखौ बिसास दंथारो।